खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 जानुवारि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानिफ्रा आद्रा जानो हागौ, गोसोआव बेले बेजे साननाय फैनो हागौ। वृष राशि, थांखिसिम सौहैनो हागौ, देरहासार जानो हागौ, मुलाम्फा गोनां सान जागोन। मिथुन राशि, सोरनिबा गोसा बाथ्रा खोनासंनांनो हागौ, गोसोखौ असान्थि मोनगोन, दुखुयैनो सानखौ हगार हरगोन। कर्कट राशि, थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव उनदाहा खालामनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। सिंह राशि, साननायफ्रा जाफुंसारनो हागौ, गोसोआ खुसि जागोन, मोजां सान। कन्या राशि, गोब्राब नाजायोब्ला जाफुंसारगोन, थांखिसिम सौहैनो हागोन, मोजां सान जागोन। तुला राशि, गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, मोजां सान जागोन। वृश्चिक राशि, सोमोन्दो नागारलायनो हागौ, साना जेथो गोनां जानो हागौ, दुखुजोंनो साना बारलांनो हागौ। धनु राशि, न'खराव दिनै फिसा मोननायनि आसा दं, खुसिनि सान जानो हागौ। मकर राशि, फरायनायाव मोजां मुं गोसारनो हागौ, बयजोंबो बाख्नायजागोन, गोसोआव रंजानाय फैगोन। कुम्भ राशि, सोरजोंबा थगायजानो हागौ, नोंथाङा दिनै सानै हयै नायनाया गाहाम जागोन। मीन राशि, सोरजोंबा नांलाय खमलाय जानो हागौ, गोसो हमथाना थानाया मोजां, गाज्रि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथाइनि अनगायैबो yoga classes, basic computer education, English speaking skill, maths and science projecting, highly experience faculty आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288, 6000489621, 9101008849 call खालामनानै सुलाद लानो हागोन।